मानोना गावनि प्राणखौ रैखा खालामनो हास्थायग्राया बेखौ खोमागोन। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै फोरबोनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जोङो दसे सम फोरबोनि रावखौ जोङो खोनासंनि। आङो फरायगोन माथाइनि बिलाइ 16:25 पदखौ आङो फरायगोन। मानोना गावनि प्राणखौ रैखा खालामनो हास्थायग्राया बेखौ खोमागोन, नाथाय आंनि थाखाय गावनि प्राणखौ खोमाग्राया बेखौ मोनगोन। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। सोरबाया जोबनो गैयै जिबनखौ मोननो लुबैयोब्ला, हास्थायोब्ला बियो गासैबो गाज्रिखौ नागारनानै फैगोन। जिसु ख्रीष्टआ बेखौनो बुंदोंमोन। नोंथाङा दिनै जोबनो गैयै जिबनखौ मोननो लुबैयोब्ला गासै रोखोमनि गाज्रि खामानिखौ नागारनानै फैनो नांगोन। गाज्रि जानाय लोंनाय, गाज्रि लोगोफोर गासैखौबो नोङो नागारनानै फैनो नांगोन। नोङो दिनै गासै गाज्रिखौ नागारनानै फैयोब्ला, गाज्रि जानाय लोंनाय, गाज्रि मावनाय, गाज्रि खामानिखौ नागारनानै फैयोब्ला नोङो जोबनो गैयै जिबनखौ मोनगोन। जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। बेनिखायनो माथाइनि 19:21 पदनाव नायोब्ला जोङो मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दङ, जिसुआ होनबाय, नोङो गुरगुनाय जानो इच्छा खालामोब्ला थांनानै नोंनि दंनायफोरखौ फाननानै हावरियाफोरनो ओरैनो है, अब्ला नोंहा सोरगोआव मोजां बुथुमनाय जागोन। मोनसे समाव सासे धोनि जोहोलावा जिसु ख्रीष्टनि खाथियाव फैदोंमोन आरो बियो गावखौ धोरोमिया दिन्थिनो हास्थायनानै जिसु ख्रीष्टखौ बुंदोंमोन, गुरु, आङो जोबनो गैयै जिबनखौ मोननो थाखाय आङो मा मावनो नांगौ? बे बाथ्रायाव जिसु ख्रीष्टआ फिननाय होदोंमोन आरो जोहोलावखौ बुंदोंमोन, नोङो गुरगुनाय जानो गोसो जायोब्ला नोङो आयेनफोरखौ, हुकुमफोरखौ नोङो मानिनो नांगौ। बे आयदायाव धोनि जोहोलावा जिसु ख्रीष्टखौ बुंदोंमोन आरो फिननाय होदोंमोन, गुरु, आङो बेखौ उन्दै समनिफ्रायनो आङो मानिबोदों। जिसु ख्रीष्टआ बे रावखौ खोनानानै जोहोलावखौ अनखांनाय मोनदोंमोन। अनखांनायजों बियो बुंदोंमोन, दाबोनो नोंहा मोनसे मावनो गोनां खामानि दंबावो। नोङो थां, नोंहा जेसेबां धोनफोर दङ बे गासैबो धोनखौ फाननानै हावरियाफोरनो ओरैनो है आरो नोङो आंनि उन उन फै, अब्ला नोंहा सोरगोआव गेदेर मोनदेरनाय नोंहा जागोन। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, बे बाथ्राखौ खोनानानै धोनि जोहोलावा दुखु मोनदों, बिखा खामदों आरो बियो गिदिंनानै थांफिननो नांदोंमोन। गासैबो आयदायाव जोहोलावा मोजांमोन, गासैबो आयदायाव बियो थिग दङमोन, नाथाय जोहोलावा गावनि धोनखौ बियो अननाय मोनदोंमोन। गावनि धोनखौ बिहा बांसिन अननाय दङमोन, इसोरनिफ्रायबो बांसिन अननाय जोहोलावा धोनखौ अनदोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ बुंदों, नोंहा मोनसे मावनो गोनां खामानि दंबावो। दिनैबो जोङो गासै बिसयाव जोङो मोजां खाब्लाबो जोंहा गोबां रोखोमनि जोंनि जिबनाव माखासे मावनो गोनां खामानि थाबावनो हागौ। सोरबाया धोनखौ लानानै दुगा जानो हागौ, सोरबाया गावनि रोंनायखौ लानानै दुगा जानो हागौ, नङाब्ला सोरबाया गावनि समायनायखौ लानानै दुगा जानो हागौ, नङाब्ला सोरबाया गावनि पजिशनखौ लानानै दुगा जानो हागौ। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, बे आयदायाव जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन, आङो दिनै गुरगुनाय जानो लुबैयोब्ला आरो हास्थायोब्ला आंनि दुगा गोसोखौ आङो नागारनो नांगोन। आंनि लुबैनायखौ आङो नागारनो नांगोन। जोंहा जेसेबां दङ गासैबोनिफ्राय जोङो बांसिन जिसु ख्रीष्टखौ जोङो अननो नांगोन। बै समाव जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। मानोना धोनि जोहोलावा गासैबो आयदायाव बे गावनि धोनखौ बांसिन अननाय मोनदोंमोन।
ख्रिस्टनि अनजाग्राफोर जोंबो दिनै जिसुनिफ्राय बांसिन जोङो गावनि मोदोमखौ जोङो अनोब्ला आरो जोंनि मोदोमनि लुबैनायखौ जोङो जाफुंहोनो हास्थायोब्ला ओ ख्रिस्टनि अनजाग्राफोर जोङो कमप्लिट भाबै गुरगनाय जानो हानाय नङा। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। बेनिखायनो माथाइनि 19:29 पदनाव बेबादि लिरनाय दङ। जिसुआ होनदोंमोन, आंनि थाखाय बिमा बिफा, न' बां, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, हा हुखौ नागारनानै फैनाया बियो बिमायनो मोनदिरगोन। नाथाय जिसु ख्रिस्टआ मा बुंबाय? सोरबाया आंनि थाखाय गावनि बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, न' बां, हा हु, धोन सम्पतिखौ नागारनानै फैयोब्ला बिहा बांसिन मोनदेरनाय जागोन होननानै जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन। समाव जोङो जिसुनिख्रुइ बांसिन जोंनि धोन सम्पतिखौ जोङो अनो, जिसुनिख्रुइ बांसिन जोङो जोंनि न'खरखौ जोङो अनो, जिसुनिख्रुइ बांसिन जोङो गावनि गथ'फोरखौ जोङो अनो, जिसुनिख्रुइ बांसिन जोङो गावनि दंनायफोरखौ जोङो अनो। नाथाय जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन, सोरबाया दिनै गावनि दंनायफोरखौ लानानै जिसुनिख्रुइ बांसिन अनदोंब्ला बियो बेखौ नागारनानै फैनो नांगौ। जिसु ख्रिस्टआ बुंदों, थारैनो नोङो दिनै गासैखौबो जिसुखौ मोननायनि थाखाय खोमानानै लानांदोंब्लाबो नोंनि थाखाय इसोरनि गोथां रावा बुंदों, नोंथाङा सोरगोआव गेदेर मोनदेरनाय जागोन। बेनिखायनो माथाइनि 19:29 पदनि गाहाय सारियाव आरोबावनो बुंबावदों, जिसुआ होनदोंमोन, बियो जोबनो गैयै गोथांखौ आवग्रिगोन। ख्रिस्टनि अनजाग्राफोर, नोङो नोंनि गासै गोसोजों, गासै जिउजों नोङो फोरबो जिसु ख्रिस्टखौ अनोब्ला नोङो जोबनो गैयै गोथाङाव नोङो आवग्रिफागोन, जोबनो गैयै जिबनखौ नोङो मोनगोन। बेनिखायनो मार्कुसनि 8:29-35 पदखौ नायोब्ला बेयाव बेबादि लिरनाय दङ। जिसुआ होनदोंमोन, जायहा आंनियाव फैनो इच्छा जायो बे गावनि इच्छाखौ एरगारथों। जोंहा गोबां इच्छा जायो, जानो लुबैनाय, मावनो लुबैनाय, थांनो लुबैनाय, नायनो लुबैनाय, जोंहा गोबां रोखोमनि लुबैनाय आरो हास्थायनायफोर थायो। नाथाय जिसु ख्रिस्टआ बुंदों, सोरबाया आंनियाव फैनो गोसो जायोब्ला बे गावनि इच्छाखौ, लुबैनायफोरखौ एरगारनानै फैनो नांगोन। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। थारैनो जिसु ख्रिस्टखौ जिबनाव मोननो थाखाय, जोबनो गैयै बासायजानाय परित्राणखौ मोननो थाखाय नोङो नोंनि गासैबो गाज्रिखौ नागारनानै जिसु ख्रिस्टनियाव फैगोन ना? बेनिखायनो मार्कुसनि 8:35 पदआव बुंबाय, जिसुआ होनबाय, मानोना जायहा गावनि जिउखौ रैखा खालामनो लुबैयो बियो बेखौ खफायगोन। ख्रिस्टनि अनजाग्राफोर, आङो बासायजानायखौ मोनथारनांगौ, आङो जोबनो गैयै जिबनखौ मोनथारनांगौ, आङो सोरगोखौ मोनथारनांगौ होननानै नोङो सानोब्ला नोङो गासैबो संसारखौ नोङो नागारनानै नोङो फैगोन आरो नोङो फैनो नांगोन। इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों। बेनिखायनो मार्कुसनि 8:35 पदनि गाहाय सारियाव आरोबावनो बुंबावदों, लुबैनायखौ नोङो नागारनानै, नोङो नेवसिनानै नोङो जिसु ख्रिस्टनियाव फैयोब्ला, ख्रिस्टनि अनजाग्राफोर, नोङो जोबनो गैयै जिबनखौ मोनगोन, बासायजानायखौ नोङो मोनगोन। बेनिखायनो जहननि 12:25 पदआव बुंदों, गावनि जिउखौ अनग्राया बेखौ खोमागोन आरो गावनि जिउखौ बे संसाराव मुगैग्राया बेखौ जोबनो गैयै गोथांनि थाखाय आवथायगोन। नाथाय थांनानै थानाय समाव संसारावनो गासैबो संसारनि लुबैनायखौ, हास्थायनायखौ, हाबिलासखौ नोङो नागारनानै फैयोब्ला, ख्रिस्टनि अनजाग्राफोर, नोङो गिदिर बासायजानाय परित्राणखौ मोनगोन, जायहा माब्लाबाबो नोंनिफ्राय जोबनाय नङा। नोंनि जिबना नस्थ जानाय नङा, नोंनि गोजोननाया माब्लाबाबो जोबनानै थांनाय नङा, नोंनि आसाया, नोंनि मिजिंआ माब्लाबाबो फेलें जाथारनाय नङा। बेनिखायनो बुंनो नागिरदों, नोंथाङा दिनै माखौ मोनखो आरो नोंथाङा दिनै माखौ खोमानानै लाखो? बेनिखायनो ख्रिस्टनि अनजाग्राफोर, जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों जोङो खोनाबाय, जोङो दिनै गासैबो गाज्रिखौ जोङो नागारनो नांथारगोन। जोङो गाज्रि जानाय लोंनायखौ,
गाज्रि लोगोफोरखौ गाज्रि साननायखौ जोङो नागारनानै फैनो नांथारगोन। अब्लासोनो जोङो गुरग'नाय जानो हागोन। अब्लासोनो जोङो बासायजानाय जोबनो गैयै जिबनखौ जोङो मोननो हागोन। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।